आरो लेट फैनानै जिरायबावदोंसो नों मोला साला र'लै जाथि फाग्ला दसे जिरायनो हो मा एफा हाखु दाखु नोङो सान्दुं गोसाफ्राव मेंनानै थाबायना फैलायबाय आं। बिदि गैया दाहाय दंफां साया मोनोबा बेसेबां जिराय दैमा जिंफ्राव सिख्लाफोर नायथावथावनो। बे फाग्ला बिदिनो जायो दसे मेंदों दसेथ' जिरायनो हो बिदि होननानै मिथिया फैयामोनलां। ओइ बिदि नङाब्रा मोलाफाय थुदोलै थांसै दैमा जिङाव दा सिख्लाफ्रानो थांगलाय लांगोनसो थै जायालै नोंजों। अ साला बिदिबा नों सिख्लाफोर नायनोसो थांगोन आरो ना। माथो सानदोंलाय मोलाफाय माबा जों न'आव खाबथानानै दोननाय दाउ अमा बायदि बै मोसौ बायदि अबावबा थांनो मोनि मा मोनिखाय आथिं आखाइ दं निजा दं बेरायनांगौ समाव बेरायाब्ला माला बेरायबावगोन मोला। बेबो नंगौ नंनायालाय नोंबो थिग पइन्ट बाथ्राखौनो बुंनो रोंगौ माथो जाथि। माथो नोंदों नोंलाय जाम्बा नोंदाखौ नोंदाया ओरैनो जाथि नाम मोन्दों। बेलावगि दिनैलाय माथो रावबो सेंग्राफोर सासेबो गैयाहाय मा जादों दिनैलाय माथो रावबो सेंग्राखौ नुवा दैमा जिङाव सासेबो बेरायफैनायखौ नुला। औलै हामफ्ले दिनै रावबो सेंग्राफोरानो गैथाराहाय मा जाजोबखोथाय सेंग्राफ्रानो थैजोबखो ना माखोसो अबेबाहाय। बेलावगियानो सानै सेंग्राफोर फैगासिनो अहा उनथिंलै फाग्लि उनथिं। ओइ मोला नुबाय सिख्लाफ्रा ओइनो सानै। नुबाबालाय माथो खालामनोब्रा जाथि दा होमबा रायलायजागोन ना जाया। रायलायबा खि रायलाया जायोलै मानसिया खि र' ट्राय नायनायनि आं। थांलै थां दानो जाथिनिसिनाव जाथि खालामहरजागोन नों मोखां गन्थं गासिबो स्लिमनो। थै खन्था सिगिनाङाब्रा हामा मा मोला मा जानला मोनला बखियोब्रा नोंलाय र' मोला ट्राय नायनायनि। आं हले बिदियाव गैयालै आं जिरायना नाहरबाय थागोन गोजाननिफ्रायनो। जि मोजां जिरायलायना नाहरबाय थानोसैना आं बेखौ। हाय नानिमोन मा खालामदों? अबेनि सेंग्राबा मोला मोथा? बिदि बुंद्राय नङाब्रा नानिमोन अबे एंगोलजों नायनानै मोला मोथा नुखो आंखौलाय? नङाबा माथो मोला मोथालाय? हे दे जिखुआनो जादोला नानि नोंसिनि मुङा मा मुं? जाथियालाय हाग'सिगोन ना मासिगोनब्रा बेलाय माथो देनजारथारलाय सिरि मानसिखौ नायनानैलाय बिदि नङा सानदोंमोन आं।